खुलुमबाय लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनथाम फिसा फिसा बुस्थु दिन्थिनानै फोरमायनो सानदों। भिडिअखौ दानालासिनो बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो हागौमानि शेयार खालाम लोगो नोंथांमोन। आरो आगदासिनो थानाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै होनो दाबाव लोगो नोंथांमोन। दानिया फैदो, गिबियावनो आं नोंथांमोननि सिगाङाव गंसे कलमजों फोरमायनो सानदों। बेयो जाबाय गंसे कलम। बेखौ 5 रांजोंनो मोननाय जायो। बिनि मुङा जाबाय स्मार्ट जिल। बेखौ मोजाङै साननानै आरो मोजाङै नायब्लासो बेखौ मिथिनो मोनगोन। बेवहाय ओरैबायदि इम्परटेन्ट जोबनो गैयै गोहो आरो अर्डारथि आयनाबुथि गोनां गंसे कलम बियो लोगोफोर। दानिया नेक्स्टआव फैदो, बियो जाबाय खबसे सलाय। बेवहाय 50टा पिस थायो नङा होमबा लोगो नोंथांमोन। बे सिगाङाव 4 आथोनानि मोनोमोन बेखौ, दायो थाइथाम जाबाय बे लोगो नोंथांमोन। बेबो ओरैबायदि बिलु गोनां सलायसो। फिसा बुस्थुआनो माबायदि लोगो नोंथांमोन होनबा साननानै नायदो। दानिया नेक्स्टआव फैदो नोंथांमोन। बियो जाबाय गंसे बथल। नोंथांमोना नुनो मोनदों मुख्राखौ मारिनाय, लक नङा होमबा लोगो नोंथांमोन। बेवहाय दै लुनानै होबाबो दैया हाबा। जेब्ला बे मुख्राखौ खुलिनानै होगोन, दैखौ लुगोन, अब्लासो दैया हाबगोन नङा होमबा। थिग बेबायदिनो लोगो नोंथांमोन, नोंथांमोना जुदि माबाफोर खोनासंदोंब्ला अपेन माइन्डखौ अपेन माबानानै खोनासंनांगौ जाहैदों लोगो नोंथांमोन। स्ट्रं, ओरैबायदि रावजोंबो रायलायाबालानो नोङो स्ट्रङै खोनासंनांगोन, अपेन माइन्डै खोनासंनांगोन, अब्लासो नोंनाव गोसोआव थागोन लोगो नोंथांमोन। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनथाम फिसा फिसा बुस्थुजों फोरमायबाय लोगो नोंथांमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा आंनि चेनेलाव गोदानबा, नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो हागौमानि शेयार खालामदो लोगो नोंथांमोन। आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगो नोंथांमोन। खुलुमबाय।